नोंथांमोननो दिनै मोनसे भिडिअ लाबोनो सानदों ब्लग भिडिअ जोंनि केम्प ब्लग भिडिअ नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोननो जोंनि 5 नम्बरनि केम्पखौ देखायगोन आरो नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय बिदिब्ला नायलांदो मेनलि फार्स्ट पइन्ट लाना फैबाय जोंनि थाग्रा केम्प बियो जोंनि दै लोंग्रा बियो दैखौ दैयाबाव जमा खालामो आरो दैखौहाय जोङो बावहाय जमा खालामो बरिं खुरनाय दङ ओरैजाय ओमफ्राय दुगैनाया बावनो दुगैनानै बाहाय दुगैयो ओमफ्राय बाव दुगैयो दैया जमा खालामो ओमफ्राय मैगं थाइगं दङ नै मैगं थाइगंखौथ' बायनाङा जेनेबा नैबे टमेट' दं ओरै मैथा बायदिसिना बिराद माबायो नै टमेट' दङ नोंथांमोना नायनो हागोन टमेट' जानोनो हायाना टमेट'फोरखौ गासिबो नस्थ'सो जाजोब्बाय जाग्राबो मानसिबो बारा गैया नायजोबनो हागोन ओरै गासिबो टमेट' दंजोबो बानलु बिफां दं नैबे माथाय जोगोनार बायदिसिना जावैदों नै बियो जोगोनार बायदिसिना ओमफ्राय नैबे मैदेर आगान नै बावनो फैयो नायसाय हाद्रि खम जोफुंदों दाख्लै नायसाय मैदेर आगान गिदिर गिदिरथार नै हाद्रि जोफुंदों नै दाख्लै नै हाद्रि जोफुंनाय बियो नायनो हागोन मैदेरा नैबाव फैदों रायजोफोर नैबावहाय बे दै लोंनो फैदोंमोन नैलाय नै हाजो फैनाया नै ओरै आगान बेजों फैदों आरो बे दैखौ लोंनो फैदोंमोन ओमफ्राय दा नैबेजों माबा माबि गायगासिनो आरो सबाय बिमा माबा नैबे आगोलाव कफि गायनायमोन खान्थाल बिफां देनां जानो बेजों मेरला दं टमेट'फ्रा नै गाज्रि जाजोब्बायसो ओरैनो टमेट' गाज्रि जाजोब्बाय नै टमेट' गाज्रि जाजोब्बाय नायसाय लकेल आरो फुरा पियर लकेल गाज्रि जाजोब्बाय नै बेजों थाइबें बायदिसिना गायगोन नैबेजों फान्थाव दङ लाव दङ ओरै फिथाइयाव लाव दङ बेनो आरो ओमफ्राय नैबे नै टमेट'आ नायसाय नै जि मोजां टमेट' गिदिर गिदिरथार नै फुरा लकेल जाहैबाय बियो हासार गैयै ओमफ्राय मैथा बे मैथा जाबाय ओरै बानलु बिराद दं आरो जों थाग्राखौ सिंनि थाग्राखौ नायदो जोङो बावनो ओंखाम संजायो बावहाय दा डिउटि थांजोबदों आरो जों सानैल'नो दङ नाजु दं नै जों सानैल'नो दङ जों सानैल' बाखि थांजोबदों हाय बोलिए वीडियो करा लगे ना वीडियो करलेसन भालो भाई टाइम पास नाकि जों थाग्रा नै गासिबो नैबे आंनि बेड बियो नैबे आंनि बेड बे आंनि बेड ओमफ्राय ओरै दङ बिराद मानसिफोरनि दङ ओरै थफ्ला दङ बाद बाखि ओरै माखासे नि दङ ओरैहाय सेस आरोना ओरै गासिबो दंजोबोलाय गासिबो थाजोबो ओरैहाय नैबे वायरलेस बियो वायरलेस माने बावहाय फैयोबा ओरैबायदि रायलायनांगौ जायो आरोना नैबाव सेरदो दा नों सोरखौ नांगौ अबे जायगायाव नांगौ जेनेबा टिपसु रायमना थाइमोना बबेहाय हरनो नैबेखौ सेरदो बेखौ सेरनानै रायलायदो आरो बेनो नैखौ सेरनानै रायलायनांगौ जेनेबा नै बेटारि बेजों चार्ज खालामो नै वायरलेस एन्टेना चार्जिं बियो बे गासिबो ओरैहाय नै 5 नम्बर हाग्रा बियो फुरा हाग्रा एरिया मैदेर दङ बिराद दिगदार मैदेरानो फैया जायगाया मोजां थानोलाय खिन्थु जिब जुनारनि थाखाय बिराद गिनांगौ आरोना
बेनो दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै बयबो साबस्क्राइब लाइक शेयार खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि सायाव बेनोसै भिडिअखौ बाव ससेयावनो दोनथ'नाय जाबाय थेंक इउ फर वाचिं माय अल लाभ viewers and subscriber thank you